Kabani main topik na main bisa jabai usia soidhai ekpot da labo pinnai dikhang pinnai be usia soidhai ekpot ni gejerawhai jeni manhajadau Home Mission Secretary jeni Gai Secretary bitamana angno sub topik ko banainani buंनो हादों आयदा खाजानाय जाबाय आत्मिक जीवनाव लुखांनाय जों रायलायनि आत्मिक जीवनाव लुखांजानो थाखाय आयदाखौ आङो लाबोनाय जादों गोथार जिउजों दैदेनजानानै आत्मिक जीवनाव लुखांजानाय पौला एपिसोड थानाय ख्रिस्टियानफोरखौहाय बे लाइजामखौ लिरहरनानै बानजायहरदों ख्रिस्टियानाव थानानै माब्रै जीवन जापन खालामनांगौ आरो आत्मिक जीवन लुखांजानांगौ आरो देरहासार जीवन जापन खालामनांगौ आरो गोथार जिउजों दैदेनजानांगौनि बिसय एफिसासनि 5:1-18 फोरसिम बेखौ गाहामै थेन खालामब्ला नुनो मोनगोन लाबोदों बुंनो एफिस नोगोराव थानाय ख्रिस्टियानफ्रा पलनि गेजेरजों सिगाङावनो बिसोरो गोथार जिउखौ नाजावदोंमोन 5नि क्रमाव 1:1-7 फोरसिम फरायलांगोन सानसेयाव जेब्ला पौला आपोलाव दंमोन बे गिदिंबायनानै एफिसाव सहैदों जेब्ला एफिसाव सहैदों बेयाव किसुमान फोथायग्राफोरखौ लोगो मोनहैदों लोगो मोनना सोंदों जेब्ला नोंसोर फोथायबाय गोथार जिउखौ मोनबायना बे समाव बिसोर फिन होदों गोथार जिउखौ मोनबायना मोनाखै जों बेखौ खोनानोबो मोनाखै अब्ला बिसोर फिन पौला बुंफिनदों अब्लालाय बबे बाप्तिस्माजों बाप्तिस्मा लाया बिसोर फिन होफैदों जन बाप्तिस्मानि अब्ला पौला फिन होफिनदों औ जहना बेबादि साखि होदों आंनि उनाव जाया फैगोन बे जाबाय जिसु ख्राइस्ट बेखौ फोथायथारनांगौ आरो बिसोरो प्रभुखौ फोथायदों आरो पौला आखाइ दिखांनानै आरज खालामनाय लोगो लोगो बे मानसिफोरनि सायाव गोथार जिउआव फैदों आरो बिसोरो नाबिफोरनि बादि खोथा बुंदों बिसोर 12 जन अनजिग्राफोर गोथार जिउजों सुफुंजानाय एबा दैदेनजानाया बाइबेलनि बे सैथो आयदा जों लाबोनि दिनै आयदा जाबाय आत्मिक जीवन लुखांजानाय दा गोथार जिउजों दैदेनजायोब्ला आत्मिक जीवना लुखांजायोब्ला बेयो देरहासार ख्रिस्टियान जानो हायो बुंबावदो गोथार जिउजों दैदेनजायोब्ला आत्मिक जीवना लुखांजायोब्ला बेयो देरहासार ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हायो बे जाबाय गोथार जिउजों दैदेनजाब्ला लाबोदों बे बोलोगोरा ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हागोन गोथार जिउजों सुफुंजाब्ला इसोरनि इस्साखौ बियो मिथिनो हागोन ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरा जि इच्छा खालामो बे इच्छा जानायखौ मिथिनाया जोबोद गोनां जुदि इसोरनि इस्साखौ मिथिनाय नङा नोंनि मोनफ्रोमबो मावनाय खामानिया थुंगिजोबगोन जाय फोथायग्राया गोथार जिउनि इच्छाखौ मिथिनानै गोथार जिउनि इच्छा बायदि मावलांगोन बेनि मावनाया एखेबारे आवगायलांबाय थागोन बेनिखायनो ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोरनि इच्छाखौ मिथिनाया गोनां बेखौ माबोरै मिथिगोन जेब्ला नोङो गोथार जिउजों दैदेनजागोन आरो गोथार जिउजों दैदेनजानाया आत्मिक आरो धर्मीय ख्रिस्टियान बेयो जिउ खांनो हागोन आरो
बुंबावदो गोथारथिजों दैदेनजानाया इसोरनि लुबैनाय बादि बे मावनो हागोन आरोबाव गोथारथिजों दैदेनजानाया बे राफुंसार ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हागोन दा गोथारथिजों दैदेनजानाय बा सुफुंजानाया माब्रै जेब्ला नोंथाङा पाप आत्मानि बोलोजों देरहानो हायैखौ मोनबाय गोथारथिजों हमथाजानाय अबिगथाजों मिथिगोन नोंथाङा गोथारथिजों दैदेनजानाय बा सुफुंजानाय जेब्ला हमथाजागोन गोथारथिजों नों पाप मावनो हानाय नङा मानोना गोथारथिया नोंखौ हमथादों बे अबिगथाजों मिथिगोन नों जे गोथारथिजों दैदेनजादों बेनिखायनो दायना बेयो इसोरनाव आरज खालामदों गीतमालानि 51 नम्बर 12 खना नायब्ला नुगोन बे ओरैबादि बुंदों मानिनो हानाय आत्मा आंनो होनानै आंखौ हमथा अनजिग्राफोरना दिनै जोङो आदामनिफ्राय लानानै आदामा पाप मावनायखाय फिरि जेसेबां दिनै मानसिफोर दं जों साफ्रोमबो दिनै पापनि गला पौला बेनिखायनो बुंदों रमिया 7 सोदोब बिथाङा जि आत्मिक आं बेखौ मिथिगौ आं हले दिनै मानसिक आरो पापनि गला पौला बेयो खोथादों गावखौनो खोथादों आरो रमियानि 7 15निफ्राय 30 पदसिमाव फरायला नुगोन बेयो बेबादि बुंदों बियो साधु नाम मुंख'जाब्लाबो बे बुंदों आं जिखौ मोजां बेखौ आं मावनो गोसो जायो किन्तु बेखौ मावालाबा गाज्रिखौसो मावो आरो बे बुंदों बेबादि मावोब्ला आं नङा आंनियाव थानाय पापासो बेखौ मावो दिनै बियो मानो बुंदोंमोन दिनै पाप आत्माजों दावहा बियो नांनो गोनां जादों आन्था बियो दुखु मोननानै बे खोथाखौ बुंदों रमिया 7 सैथोफोराव बेबादि बुंदों हाबा आं बेसे खाफाल दोखोरा बे थैनो लांनाय देहानिफ्राय आंखौ सोर बासायनो दिनै पौला मोदोमाव थानाय पापनि आखुफोर बे पापनि आखुफोरा दंखाय बे बुंदों हाबा आं बेसे खाफाल दोखोरा बे थैनो लांग्रा देहानिफ्राय आंखौ सोर बासायनो 25 पदआव बुंदों इसोरखौ हामबाय होदों इसोरा बाख्नाय जाथों कारण प्रभु जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो बेखौ मावगोन माब्रै मावगोन 25नि गाहायथिङै नायब्ला नुगोन बे बुंदों नाथाय आं मानसिनि आखुथायनि थिंनिफ्रायब्ला आङो पापनि आयेननि गला नाथाय पौला आरोबाव मानसिफोरखौहाय दिनैहाय साहस होदों प्रथम थिस्सलुनिका 5 23 आरो 26 बुंदों जायहा जोंखौ गोजोन होग्रा बेयो जोंखौ फोथारगोन आरो प्रभु जिसु ख्रिस्ट फैनाय समसिम गोसो जिबन आरो देहा दाय गैयाजासे लाखिगोन बेखौ सोर खालामगोन गोथारजिउआ जोंनाव थानानै जोंखौ दैदेननानै बियो जिसु ख्रिस्ट फैनाय समसिम जोंखौ दाय गैयालाबा लाखिनो बियो गसंगोन आरो बे जोंखौ लाखिगोन
karena Judasनि ek sobisau buंनाय जादों बेबादि बुंदों नोंसोरखौ सौथु होआलाबा आसामिसाव बुंदों नोंसोरखौ गोग्लैहोआलाबा गावनि समायनानि सिगाङाव रंजा बाजा दाय गैयाजासे गसंनो हाग्रा जोंनि इसोर सासेल' अनजायग्राफोर दिनै पाप आत्माया जोंखौ जोंनि मोदोमाव थानाय पापनि सर'फोरखौ लानानै जुजिब्लाबो जोंखौ सहाय खालामग्रा प्रभु जिसु ख्राइस्ट जोंखौ सहाय खालामग्रा गोथार जिउ बियो जिसु ख्रिस्टआ फैनाय समाव दाय गैयालाबा गसंहोनो हानाय गोहोखौ जोंनि सासेल' इसोर अब्ला आत्मिक जिबनाव आवगायनाय बे बाथ्राखौ बुंदों आंनि नोजोरा दानो फुरा जाबाय आं बुङा बा गुरगुबाय आं बुङा खिन्थु आंनि थांखिखौ मोननोसो आं होसोगासिनो दं अनजायग्राफोर आत्मिक जिबनाव बेबादिनो होसोदोंब्ला मेंनाय था होसोदोंब्ला सौथुनाय था अब्लाबो पौला दिनै मोननो गोनां जि थांखि बे थांखिखौ बियो होसोगासिनो दं होननानै बियो गावनो बुंदों अनजायग्राफोर माखासे फोथायारिफ्रा बेबादि सानो जेब्ला प्रभुखौ फोथायबाय बासायजानायखौ मोनबाय बिसोरो सानो जाबाय जेबो दिनैहाय सौथुआलाबा जेबो दिनैहाय मेङालाबा एखेबारे स्पिं सिद्धाव सिदाहै थांगोन होननानै नाथाय बेबादि नङा ख्रिस्टियान जिबनाव आवगायनाया मालाबा नोङो जौगोन मालाबा हायगोन मालाबा जौगोन मालाबा हायगोन मालाबा जौगोन जेब्ला हायो प्रभु जिसु ख्रिस्टआ नोंखौ दिखांगोन बे माब्रै मालाबा मालाबा माबा मोनसे समस्या फैगोन हायनो बादि जागोन मालाबा मालाबा बदनाम फैगोन हायनो बादि जागोन मालाबा मालाबा माबा मोनसे जागोन हायनो बादि फैगोन खिन्थु जिसु ख्रिस्टआ नोंखौ दिखांगोन बाइबेला जोंनो बेबादि फोरोङो आरो अनजायग्राफोरदि जायफ्रा गोथार जिउजों दैदेनजाबाय बियो बे फोथायग्रानियाव बे अबिगथा दं नाथाय जायफ्रा नामावल' ख्रिस्टियान गावनि फोथायनायखौ बे आन्दाज मोना गावनि फोथायनाय हायदोंना जय बेखौ मिथिया बे मानसिफोरनि फोथायनाया एखेबारे समानै थागोन गावैनो माबादि बियो गावनो मिथिया दिनै जोंनि मण्डलिनिफ्राव बेबादि मानसि गोबां ख्रिस्टियान जानानै बोरायलांबाय अब्लाबो बे मिथिया नोंनि फोथायनाया बेसेबां जाखो नोंनि फोथायनाया बेसेबां जिसुनावनो बेसेबां फोथायदों बेबादि मिथिनो रोङै जोंनि मण्डलिफ्राव गोबां दिनै ख्रिस्टियानफोर दं जोङो लाबोबावनि मानसिनियाव थानाय पाप आखुखौ दबथायनो आरो आत्मिक जिबनाव लुखांजानो गोथार जिउनि बोलोजों हमथाजानाय नांगौ कलसिया 3:5 बुंनाय बादि पौला बेबादि खोथादों बेबादि खोथादों जे पाप आत्मानि आखुफ्रा जोंनि मोदोमफ्राव थानाय मोनफा मोनफा अंगफोर बादि कलसियान 3:5 नायब्ला बेखौ नुयो बेयो जाबाय बिबिसार खालामनाय मोजां नङि गाज्रि साननाय गोबां मोननो लुबैनाय बेखौ बुंनाय जाबाय बेफोरखौ बुथारना गाहरनांगौ आरो बे आखुफ्रा जोंनि मोदोमाव थानायखाय बियो खिलिखांबाय थायो उदाहरन लाबोदों उदाहरन लाबोनो सानदों जेनेबा बे फांसे थाइजौ बिफां बे थाइजौ बिफांनि गुना गोखै
बेखौ दानफायनाय गाहरनानै गोदै फांसे गुननि थाइजौ बिफांखौ लाबोनानै रुजुनानै खाथबना होनाय। आन्थाय रुजुजानाय गुदिनिफ्राय दालाइया खिलिखांबाय थायो। बेखौ जेब्ला दानखाबाय थागोन रुजुजानाय बे बिफाङा सोमखोर जागोन आरो फिथाइ थायगोन, बियो गोदै फिथाइखौ थायो। आन्थाय जुदि बेखौ दानखा होनाय नङा, बेखौ देरनो होगोन, जेब्ला फिथाइ थाइजासे थागोन, बे गोखै फिथाइखौ थायगोन, मानोना बे बिफांनि गुदिया गोखै। बेबादिनो नोंथांनियाव माबा मोनसे पापनि सर' दंब्ला, दुर्बलथा दंब्ला, नोंथांनिफ्राय खिलिखांबाय थानाय बे आखुफोरखौ गोथार जिउनो जुदि दानखा होनाय नङा, बेखौ नोङो जेब्ला दोनबाय थागोन, बे फिथाइ थायगोन गोखै, मानोना आदमनिफ्राय फैनाय जोंनि मोदोमफ्राव बे गोखै गुना दं। अब्ला बे समाव सानगोन मानसिफ्रा, बे फोथायैलायनो मानो बेबादि, बे फोथायैलायनो माथो थगायो, बे फालकलायनो मानो मिसा खोथा बुङो, बे इसोरनि खामानि मावो मानो बेबायदि। मानसिनियाव बेबायदि नुजानाय गुनखौ दिनै नुगोन। गान कल'सियान 10:10 बुंनाय जादों, ओरैबादि बुंदों, नोंसोरो गोदान मानसि जाबाय, गोदान मानसि जाबाय जाया नोंसोरखौ सोरजिदों। बियो गावखौ तालाहै मिथिहोनो थाखाय फोदानै बियो गावखौ बादि खालामबाय। बे माब्रै? फोदानै बियो गावखौ बादि खालाम, गोथार जिउ बेबादि लाबोदों। माबा मोनसे गाज्रि सानबाय, प्रभु नों अननानै क्षमा खालामदो। माबा मोनसे बुंनांदों, प्रभु नों क्षमा खालामदो। माबा मोनसे सानदों, प्रभु बेखौ क्षमा खालामदो। बेबादिजों बेखौ बुंजाबाय फोदानै इसोरा नोंखौ गावखौ बादि खालामगोन। आरोबाव लाबोबावदों, पाप आत्माया बेयो मोनफा बेक्तिफोर बादि, जेरै बेस्या खालामग्रा आत्मा एबा बिबिसारि खालामहोग्रा आत्मा। बेखौ नुगोन हुसियानि 5:4 बेयाव ओरैबादि बुंनाय दङ, बिसोरनि मावनायफ्रा इसोरनिथिं गिदिंनो होआ, मानोना बिसोरनाव नोथि खालामग्रा आत्मा दं, बेनिखायनो बिसोर इसोरखौ मिथिया। आरोबाव 2 सिखाव खावग्रा आत्मा, राग जोंहोग्रा आत्मा, मेगन साग्रा आत्मा, थगायहोग्रा आत्मा, मिसा खोथा बुंग्रा आत्मा, हिंसा खालामग्रा आत्मा, मोनसा मोनहोग्रा आत्मा आरो गोबां मोननो लुबैग्रा आत्मा। बेबादिनो गोबां गुबुन पाप आत्मानि दिनै आखुफोर दं। अनजिग्राफोरदि नोङो गोसो सोलायबायब्लाबो, गोथार जिउखौ नाजावबायब्लाबो मोदोमाव बे पापनि आखुफोरा थायो। नोंहा जुदि मोदोमनि हाबिलास दंब्ला, सर'फोर दंब्ला, बेखौ लानानैनो नोंनि दुर्बलताखौ नुनानै बे बिसार खालामहोगोन। दिनै सिखाव खावग्रा सर' दंब्ला, बेखौ लानानैनो नोंखौ सिखाव खावहोगोन। मेगन साग्रा दंब्ला, बेखौ लानानैनो नोंखौ मेगन साहोगोन। दिनै थगायग्रा सर' दंब्ला, बेखौ लानानैनो नोंखौ थगायहोगोन। दिनै मिसा खोथा बुंग्रा सर' दंब्ला, बेखौ लानानैनो नोंखौ मिसा खोथा बुंनो होगोन। आरो हिंसा खालामग्रा सर' दंब्ला, बेखौ लानानैनो नोंखौ हिंसा खालामनो होगोन। मोनसा खालामग्रा सर' दंब्ला, बेखौ लानानैनो गुबुननि मोजां मावनायखौ मोनसा खालामनो दिनै मावनो होगोन। आरो नोंहा गोबां मोननो लुबैनाय सर' दंब्ला, बेखौ लानानैनो गोबां मोननो नोंखौ लुबैहोगोन।
अनजायग्राफोर बेनिखायनो दिनै नोंथांनाव थानाय बे दुर्बलताखौ नायनानैनो पाप आत्माया नोंखौ पाप मावगोन जेरै पिटारा बुंदों प्रथम पिटार 5:8 बुंदों श्रीमंदो साबधान जादो श्रीमंदो साबधान जादो बिसोर सैताना हुदुमनाय सिंहफोर बादि सोरखौ माब्रै अख्रेबगोन बेखौ नागिरबायो सैताना जेब्लायबो नोंनि खाथियाव नोजोर होबाय थागोन बियो बबे बिसयाव दुर्बल बियो बबे बिसयाव दुर्बल बेखौ बियो सामफ्रोमबो सासे फोथायग्रानि सायाव नोजोर होबाय थायो थिग समाव मोनोब्ला बियो सिंहबादि नोंखौ अख्रेबगोन बेनिखायनो बुंबावदों श्रीमंदो होनदों साबधान जादों जाहाथे सैताना सिंहबादि नोंखौ अख्रेबनो हाया बेनिखायनो बुंदों रमियानि 8:13 मोदोमनि लुबैनायजों बा थाबायब्ला बा दैदेन जायोब्ला नोङो थैगोन आरो मोदोमनि लुबैनायखौ नोङो फोजोबब्ला थांनानै थागोन आरो आत्मिक जिबनाव नोंखौ लुखांगोन अनजायग्राफोर दे बे मोदोमनि लुबैनाय पाप आत्मानि स्वभाबफोरखौहाय बा आखुफोरखौहाय खुनु धोरोम खालामनायजों बेखौ फोजोबनो हाया बाइबेला बुङो कलसियान 2:22 बे ओरैबादि बुंदों गावखौ नम्रता खालामनाय दुतफोरखौ सिबिनाय फोरोंनाय बेबादि बाथ्राफ्रा गियाननि बाथ्रा नुयो हय किन्तु देहानि लुबैनायखौ दबथायनो हाया दिनै गोथारजों दैदेन जानानै आत्मिक जिबनाव लुखां जानाय एबा देरहासार गोथारजों दैदेन जानानै आत्मिक जिबनाव लुखां जानानै माब्रै देरहासार जानो हायो एसे नाय 1 नम्बर बे गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय आरो बे मा खालामदों गावनि गोसोनि मासायाव बियो गोथारथिखौ जिरायहोबाय एबा जिसु ख्रिस्टखौ जिरायहोबाय बे जिसु ख्रिस्टखौ दैदेनहोबाय बे जिसु ख्रिस्टखौ दैदेनहोनायखाय गोथारथिखौ दैदेनहोनायखाय बे मानसिनि जिबनाव जिसु ख्रिस्टनि चरित्रखौ नुगोन जिसुनि आखुथायखौ नुगोन आरो बियो जिसु बादि बेनि जिबनाव नुगोन आनसा सासे मा खालामदों गोसो सोलायबाय गोथारथिखौ नाजावबाय आरो बियो मा खालामदों गोथारथिखौ उनाव दोननानै गावनो गाव गोसोनि मासे जिरायबाय गावनो गाव गोसोनि मासे जिरायनानै गावखौ दैदेनहोबाय दा गावनो गावखौ दैदेननायखाय बेनाव मोदोमनि लुबैनायल' थाबाय थागोन बे आत्मिक जिबनाव लुखांजानाय नङा आरो देरहानाय नङा अनजायग्राफोर दिनै नोङो नोंनि गोसोनि मासियाव जिसु ख्रिस्टखौ जिरायहोनानै जुदि बिगोमा खालामनाय नङा बिगोमा जाहोनाय नङा गोथार जिउआ इस्साबादि नोंनि जिबनाव मावनो हानाय नङा ओंखायनो बाइबेला दिनै जोंनो बे बिसोरफोरखौहाय खोथादों आरो बुंदों बे 2 नम्बर मानसिनि दलखौ मानसिक होननानै बुंदों प्रथम करिन्थियार 3:1 3 बेयाव पौला करिन्थआव थानाय ख्रिस्टियानफोरखौ सोंखारिदों आं नोंसोरखौ आत्मिक मानसिफोर बादि बुंनो हायाखिसै मानसिक मानसिफोरखौ बादि जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै आं बुंनो हाबाय बेफोरनो ओरैबायदि बुंदों आं नोंसोरनो गोरा आहार जाहोआलाबा गाइखेरसो लोंहोदोंमोन बे समाव नोंसोर हाया दाबो नोंसोर हाया 3 बुंदों दाबो मानसिक जानानै दं मानोना नोंसिनि गेजेराव नांलायनाय दं
नोंसिनि गेजेराव मोनसा मोनलायनो दं नोंसिनि गेजेराव बात बिबाद दं बेबादि थानायखाय नोंसोरो मानसिक नङाना अनजायग्राफोर जोंनि मण्डलिफ्राव बेबादि फोथायग्राफोरखौ गोबां नुनो मोनो बुंनो थाङोब्ला 1984 निफ्राय जेना मोनसे गेदेर रिभाइभेला फैदोंमोन बे रिभाइभेल समावहाय गोबां मानसिफोरा गोसो सोलायदोंमोन प्रभु जिसु ख्रीष्टखौ नाजावदोंमोन गोथारथिखौ नाजावदोंमोन बे समाव खिसु समा थुलुंगादोंमोन जोंनि मण्डलिफ्रा गोदौफावदोंमोन खिन्थु दा फैयै फैयै जोंनि मण्डलिफ्राव बेबादि अबस्थायाव दं दिनै आत्मिक जिबनावहाय गोग्लैलांनायफोरबादि दं दिनै प्रार्थना खालामगोन ना गीतमालानि 51 नम्बर 10 निफ्राय 12 फरायलांगोन दाइटना बेबायदि आरज खालामदों आंनि पापनि गोसोखौ सिखानानै जिनिरि गैयै गोसोखौ दानानै होदों आरो आंनि गोसो सिङाव गोदान गोगोम जिउ होनानै आंखौनो हमथादों दाइटना जेब्ला पाप मावदोंमोन दाइटना जेब्ला जिबनाव गोग्लैनाय बादि मोनदोंमोन बे दुखां जाफिनि थाखाय इसोर आरज खालामदों ओ इसोर नों आंखौ दिखांफिनदो अनजायग्राफोर दिनै जों दाइट बादि आरज खालामोना हे आफा सानसे समाव आंनि जिबना गोख्रों जिबनाव दंमोन आंनि जिबना रंजानायाव दंमोन आंनि जिबना दिनै गोजोनाव दंमोन नाथाय नै दा आं गोग्लैनाय बायदि जाबाय हारु आंखौनो दिखां दिनै आरज खालामगोन ना जोंनि मानसिफ्रा जोंनि ख्रिस्टियानफ्रा जोंनि bbcaयाव थानाय जोंनि मण्डलिफ्रा दिनै इसोरनाव आरज खालामगोन ना खिन्थु मण्डलियाव थाबायनायखाय दिनै नुयो जोंनि मण्डलिनि फोथायारिफ्रा दिनै करेनाव थानाय मानसिफोर बादि मानसिक मानसिफोर बादि दिनै जोंनि जिबनाव दिनै मानसिक ख्रिस्टियान जानायखाय मोदोमनिल' हास्थायनाया दिनै जोंनि मण्डलियाव फोथायग्राफ्रा बांसिनै दङसै गिर्जा हाबनायाव दिनै अबहेला जालांबाय प्रार्थना खालामनायाव दिनै अबहेला जालांबाय हय बाख्नायनो फारसेथिं गोनां जोंनि मण्डलिफ्रा दिनै एभेन्जेलिस्ट लाखिबाय वानथिन होबाय मण्डलि मोनसेयाव साथाम साब्रै दिनै एभेन्जेलिस्टफोरखौ लाखिबाय गुड निउज वार्कारफोरखौ लाखिबाय आन्थायब्ला नुयो आत्मिक जिबनाव गोबां मानसिफ्रा दिनै गोग्लैलांबाय दिनै जों बेबादि खामानि मावनायाबो जेरै आत्मिक जिबनाव गोग्लैलाङोब्ला बेबो सानसे थुंगिगोन बेनिखायनो दिनै आत्मिक जिबनाव लुखांजानाय गोनां निखाय फोथायग्राफोर जों बोसोन बिजाबनि सारिनै टेस्टफोराव बुंनाय बादि मा बुङो बेहाय जोंनि गोसोखौसो बांसिन जों जोथोन लानाया गोनां मानोना बेनिफ्रायनो जिबना उत्पन्न जायो आरोबाव मोनसे उदाहरन लाबोबावनो नाजादों बे मोनसे गिलास बे गिलासाव जुदि दैया आबुंब्ला गुबुन दै लोबब्लाबो बे हाबनाय नङा उसि गोलायनानै बाहेराव गोग्लैनानै थाङो बेबादिनो नोंथाङा जेब्ला नोंनि गोसोनि मासियाव नोङो गोथार जिउखौ जिरायहोगोन आत्मिक जिबनाव लुखांजागोन देरहासार ख्रिस्टियान जागोन बाहेरनिफ्राय फैनाय बे पापनि प्रलोभना नोंनि गोसो सिङाव जाखांनाय नङा बे बाहेरनिफ्राय थांफिन बुंनायाव एसे लाजिथाव सोरखौबा निखेट नुगोन निखेट नुब्लाबो सानगोन आय ना सानगोन केदे बेनि गोसोआव टेम्पटेसना जाखांनाय नङा थाखा फैसा नुगोन नुब्लाबो है थाखा होननानै सानगोन केदे बे थाखानि सायाव नोंनि गोसोआव
लुबैनाय नङा बे बाहेरनिफ्राय थांफैगोन मानोना बियो गावनि गोसोनि मासियाव गोथारथिखौ बियो जिरायहोदों एबा बिनि जिबनाव दिनै गोथारथिया सालायदों आमफ्राय लाबोदों बे गिलासनि दैया जुदि आधाल'ब्ला गुबुन दैब्ला बेयाव दै लुब्ला बेयाव हाबगोन बेबादिनो नोंथांनि जिबनाव बबेबा पापनि आखुआ दंब्ला एबा बबेबा दुर्बलता दंब्ला बेखौ लानानैनो नोंखौ आत्मिक बिसोर दुर्बल खालामो आरो नों देरहानो हानाय नङा दिनै बेबादि उदाहरनजों आं नोंथांमोननो दिनै खोन्थादों बेनिखाय अनजिग्राफोर दिनै गोथार जिउजों दैदेनजाबाय थानो बा सुफुंजाबाय थानो आत्मिक जिबनाव लुखांजानो बे बाइबेलनि बाथ्राखौ आहार बादि जानो नाङा बेनिखायनो प्रथम करिन्थिया 2:2 बुंदों सारि जागदान ना गथ'आ जेरै बिमानि आहारखौ सोबनो अरायबो हामब्लायो बेबादिनो नोंसोरो जिउआव देरलांनो थाखाय जिउआव बासायजानो थाखाय जिउनि नंथारगौ गाइखेरखौ लोंथो लाबोदों थारा सासे बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय बे गथ'आ जेब्ला बियो आहार उखैयो गाबो मोननांगौमानि गाबगोन जेब्ला मोनलोंगोन गोजोनगोन आरो स्रि थागोन बे बाइबेला जोंनि आत्मिक आहार बादि प्रभुनि खामानि मावनाया आङो 14 बोसोरनिफ्राय आं खामानिखौ मावदों 10 बोसोर आं सानडे स्कुल मास्टार जादों 20 बोसोर आं मोनसे मण्डलियावहाय बालक जादों आरो बे मण्डलिनिफ्रायनो दिनै जोंनि काउन्सिला मिसनाव खामानि मावनो लेंहरदों बेयाव 27 बोसोर मावदों बुंनो थाङोब्ला गथै जिबनखौ आं प्रभुनो होनो हादों मानो आं इसोरनि बाथ्राखौ आहार बादि जाबाय थानायखाय जिउआव देरलांनो थाखाय बेखौ आङो जाबाय थानायखाय फोरबोआ दिनै आंखौ बेबादियाव बाहायदों अनजिग्राफोर मासे दाउसेना बे मालाबाबो गांखौ मोनसेजों बिरनो हाया गांखौ मोननैजोंसो बिरो बेबादिनो आत्मिक जिबनाव देरहासार जानो थाखाय बोलोगोरा जानो थाखाय बिरनो बोलोगोरा जानो थाखाय दिनै बाइबेलनि बाथ्राखौ आहार बादि जानांगौ आरो आर्ज खालामनायाव नांथाबनांगौ जिखुनु समायसान फैया मानो जों जेब्ला आरजआव नांथाबगोन प्रभुआ बेखौ मावगोन जिसु ख्रिस्टनि गावनि सेलाफोरखौ प्रार्थना खालामनो फोरोंनाया मामोन माथाइनि 6:53 नायब्ला नुगोन बेयाव बेबादि फोरोंदों आंखौ पाप आत्मानिफ्राय हमथा आरो जिसु ख्रिस्टनि जोबथा आरज खालामनाय मा जन 17:15 नायब्ला नुगोन बे बुंदों आं आंनि मानसिफोरखौ संसारनिफ्राय लांनानै आं आरज खालामा आंनि मानसिफोरखौ पाप आत्मानिफ्राय हमथा अनजिग्राफोर पापनि प्रलोभना नोंनि सिगाङाव नुजाथिबाय थागोन नों बेखौ बादा होनो हाया बे नोंनि मोखाङाव नुजाबाय थाखागोन बेखौ नों बादा होनो हानाय नङा उदाहरन लाबोदों मासे दाउखाया जुदि नोंनि खर'साजों बिरबोब्ला नों बादा होनो हागोन ना नों बुंनो हागोन ना दाउखा नों आंनि खर'साजों बिरबोनो नाङा बुंनो हागोन ना खिन्थु बिरलांगोन बे आरो मोनसे खोथा बे दाउखाया नोंनि खर'आव बासा लानो नागिरब्ला नों बादा होनो हानाया मानोना खर'आ नोंनि अनजिग्राफोर गोथार जिजों सुफुंजानानै आत्मिक जिबनाव लुखांजानाया इसोरजों नांथाबना थानो हानाय
इसोरनि बाध्यता जानो हानाय इसोरनि आज्ञाखौ मानिनो हानायाव हेफाजाब खालामो। गोथारथिजों सुफुंजानाया आत्मिक जिबनाव लुखांजानाया खेबसेयावनो जानानै थाङा। बेयो सुफुंजाबाय थानो नांगोन, लुखांजाबाय थानो नांगोन। दा लाबोदों जायफ्रा गोथारथिजों दैदेनजाबाय आत्मिक जिबनाव लुखांजाबाय बे मानसिफोरनि जिबनाव आत्मानि नयथा फिथाइया थायो। गालातियानि 5:22 बुंनाय बादि बे मा बे जाबाय अन्नाय। एक नम्बराव बुंदों अन्नाय। नोङो गुबुनखौ अननो हाबायना? रंजानाय, दुखुआवबो नों रंजाबाय थानो हादोंना? सैसोनाय, नों गुबुनफोरनि थाखाय हाबा मावनायाव नों सैसोनो हादोंना? अनसोनाय, नों गुबुनखौ दुखुआव जानाय नुनायखौ नों अनसोनो हादोंना? मोजां भाब, गुबुननि थाखाय मोजां साननायखौ नों साननो हादोंना? सलमन राजा बुंदों उपदेशआव मोनसे रायलांनायखौ एसे बावलांसै। बेयाव बुंदों आंनि इसोरा आंनि थाखाय मोजांखौल' सानो। दिनै बे मोनसे फिथाइ गुबुननि थाखाय मोजां साननाय, गुबुननि थाखाय मोजां मावनो साननाय आरो फोथायसोग्रा। नोंनि फोथायनायखौ नुनानै गुबुना फोथायनो हादोंना? आरो शान्ति भाब, नोंनि गोजोनै थानायखौ गुबुना गोजोननायखौ मोनदोंना? आरो गावखौ हमथानाय, गासै बिथिङाव गावखौ हमथानायखौ नुनानै नोंखौ मानसिफ्रा बाख्नायदोंना? दिनै बे नयथा आत्मानि फिथाइया थानानै गुबुनखौ नोंथाङा दिनै सहाय खालामनो हादोंना? फोजोबनायाव आं लाबोदों अनजिग्राफोर। दिनै जों सोलोंनो हाबाय, जों मिथिबाय गोथारथिजों दैदेनजानानै आत्मिक जिबनाव लुखांजानानै देरहासार ख्रिस्टियान जिबन जाफुं खालामनो हायो। नोंथाङा फोथायग्रा जानानैबो आरो मिथिनानैबो गोथारथिजों दैदेनजानाय बा आत्मिक जिबनाव लुखांजानाय बे अभिज्ञता नोंथांनाव गैयाब्ला नोंथाङा मिथिदो दिनै नोंथांनाव माबा मोनसे दुर्बलथा दं। बे दुर्बलथाया दिनै नोंथांखौ खोख्लैबाय थादों, नोंथांखौ फेजेनबाय थादों। नोंथाङा दिनै सिखांनो हायाखै। नोंथांनि दुर्बलथाखौ नों नागिरनानै आंहा बबे बिसयाव दुर्बलथा दं, आंहा बबे बिसयावहाय पापनि सर'फोर दं, बे सर'खौ नों दिनै नागिरनानै प्रभुनो हो। प्रभुनो नों बुं, हे प्रभु, बे आंनि मोदोमाव खिलिखांबाय थानाय बे पापनि सर' नों दिनै दानखा आं जाहाथे देरहासार ख्रिस्टियान जायो। नोंथाङा लुबैयोना? नोंथाङा दिनै नागिरदोंना गावखौ? बुंबावदो दिनै जोंनि मण्डलिफ्रा बेबादि अबस्थाया नुजाथिबाय थादों। बुंबावदों मानसिफ्रा बेयाव जोंनि मिशननि सिङाव थानाय मण्डलिफ्रा मालाबा समाव देरगायो। जों वानटेन होयो, जों मिशन लाखिदों, देरगायो। गेदेर ओरै फारसेथिं नायब्ला नुदों मानसिफोरनि आत्मिक जिबना गोग्लैदों। दहाय बुंनाय बादि जेब्ला आत्मिक जिबना गोग्लैलांगोन नों वानटेन होनायाबो मिशनारि खामानि मावनायाबो थुंगेगोन। बेनिखायनो जोङो गोथारथिजों दैदेनजाबाय थानाया गोनां, आत्मिक जिबनाव लुखांजानो गोनां, जाहाथे जों देरहासार ख्रिस्टियान जिबन जापन खालामो। दहाय खोथानाय बादि बिपदआ फैथों
आन्जादा फैथों अब्लाबो जों जेब्ला आत्मिक जिबनाव देरहासार जागोन जों देरहालांनो हागोन इसोरा जों बयखौबो बोर गोनां खालामथों जिसुनि नामाव आमेन।